हासुङाव ना आरो टमेट' आलु नेनाय जादोंमोन बेखौ जों खुलिनो नाजासिगोन। मोनबाय जानांगौ नै खामजोब्बाय। बेसेबां टेस्टि दिनै एकदम जोंनो प्रेक्टिकेलि खालामनानै नायथारदों आरो माबायदि थावना थावा नायनि र'। खांनो नागिरबाय जों भिडिअ'नि गेजेरजों देखायनाय जासिगोन जोङो। नोंथांमोना मोजां जायोब्ला नोंथांमोनाबो ट्राइ खालामनानै नायनो हागोन। जुदि थावमारोब्ला आं खिन्थाहरनाय जागोन र'। दासो नै खांनो नागिरदों। थालिर बिलाइ लांफैदों नै थालिर बिलाइयाव लखबनांगोन ना बुस्थुखौ। ओंखायनो जों दा थालिर बिलाइ लांफैबाय नै बेखौ दाननोसै बेयाव लखबहैसै जोङो। खांनोसै ने खांबाय बेखेवनोसै टमेट'आनो मोनामलायबाय गोथाव जादों खोमालै बुस्थुआ। मस मस बरियालै जाखागोनलै गोथावा आंनिबाथ'। बेल'सोलै जाम्बा नों मावैयालाय मा मिथिगौ आंबा बबेयाव होदों। नायनो हागोन नै बरिया बुस्थुआ जागोनलै गोथावा खिन्थु नोगोद गोथाव जागोन बायदि मोनदां। नायनो थांसै दिनै चाइनायावसो नुयो माबायावसो नुयोमोन हाग्रा बारियाव नेनानै जानाय। बखनसै बे गुदुंखौ थाब बायो नामा जाम्बा बायदिनो गुदुंथारलै वाव बरिया बरिया ये बख'बाय एबार बेखेवनोसै आसोल अरिजिनेल माने फ्लिपकार्टनि बायदि एकदम बोनथुम बोनथाम गोजा नै एबार बेखेवनानै नुसिगोन आरो मा मा दं बुस्थुआ मा मा होदों नायदो बुजोंब्रा लामाया बरिया वाव टेस्टिल' मोनामखायोलै माथो वाव रोमोजोबखाबायलै थालिरानो बोरैमोनलाय लामाया मोनांगासिनो लामाखौ दुन्दिया दासो आवाज मोनामदों साला वाव aman dia jajakan pipa जाजाया नुबाय बेस बरिया बरियालै नै डेन्जार टेस्टि जागोन आलुआ रुजोबाखै हे बरिया नै आलुआ रुजोबखादों जाबाय बरिया डेन्जार बेखौ आं टेस्टि खालामनायनो मोनसे र' माबायदि जायो बरिया बरियालै मोनसे टेस्टि खालामबावनो आरो टमेट'खौ गोथाव जादोंलै खनसेनो नाया फिसा जाहैबायना एसे गोखा जादों आरो नाखौ ना एबार गिदिरखौनो जागोन जोङो आं बेखौ जास्ट ट्राइ नायदोंमोन आरो माबायदि जामारो होननानै बिदिसो जायो आरो ने नेनाया बरिया नै नायनायावनो डेन्जारखा बेथ' जा गोथाव जागोन बायदि मोनदों हेल' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होदो थेंक्स